हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरो फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो मिथिहरनो सानदों जे जाय बिथांमोना जोंनिनो बर' फिसा नबजित नार्जारिनो नोंथांमोना भट होआखैबा थाबैनो भटखौ थुनानै हरदो। दायो 9 बाजिबाय। नोंथांमोना जाय मैयाफोर भट होआखै नोंथांमोना दायो आरो भट हरनो हासिगोन। अन्नानै प्लिज बयबो सापर्ट खालामदो। लोगोफोर, फन नाम्बारखौ गोसोआव गैयाब्ला आङो फन नाम्बारखौ स्क्रिनावनो होनानै होखाबाय। आङो अब्लाबो बुंना होनि 9152915246 गोसोआवला 9152915246। दायो बिथांनि भटनि काउन्टिंआ जागासिनो। दायो नोंथांमोना हरनो हासिगौ। अन्नानै प्लिज हरदो बयबो।